Good. खुलुमबाय सनाफोरानि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो फिसा बानानै बरायलायबाय आरोना नै आंना जालायबाय सोरांलायबाय बिदिनोसै आरोना माथो खालायबावनो फिसा गोनां नालाय बिफाङाव थफ्ला लानानै मावाबानो जाया आरोना सनाफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरलायबाय आरो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदोलाय आरोना सनाफोर आरो मोनसे खोथा सनाफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां आरो कमेन्ट मोनसेबाबो हरथार लाइक खालामथार आरोना सनाफोर थ' सोरांलायबाय हिन्जावनि फिसा नङा होमबा बिमा माहारि जाबाय खामानिया मुखुब जालायबाय आरोना फिसा थफ्ला लानानै नै फिसाखौ बिखुङाव थफ्ला बानानै नै मावनो जागायजेनलायबाय आरोना सोरांलायबाय नालाय स्कुल दङ स्कुला क्लास गैया दिनै फिसाजोना माने क्लास गैया आरोना मालाय बेरायनो लांगोन आरो फिल्डआव बेरायनो लांगोन खोमा अबाव लाङो मिन्थिला दा थांनानै फैबासो सोंबासो मिन्थिसिगोन थ' आं थाब दा न'खौ फोसाबना लाखानोसै माखासे रुमखौ फोसाबना लाखांबाय ओमफ्राय नैबेल'सै आरोना फोसाबना लानानै सिला सिबनानै माबा साननैसोआ माने बिराद गोबाव उन्दुदोंमोन आरोना ओमफ्राय दिनै थाब सिखारलायनानै सयथा जाबाय आरोना जा मोजां सान ओंखार फैबाय नालाय एबार फुगारस्रांजोबसै आरोना बुस्थुफोरखौ गासैखौबो गफंजोबो नालाय ओंखायनो फुगारो आरोना आं सानफ्रामबो भिडिअआवसो लाबो आरोना ओमफ्राय आं सानफ्रामबो फुगारखायो माने एकदम गासिबो फुगारजोबो आरोना आङो सकेस गासिबो फुगारजोबो सेस गफंजोबो ना दाथ' गोजां बोथोर नङाबाबो फुगारखायो आरोना आङो बेखौ मानि थाखाय आं बिदि होथेदों होनोबा ना आंना बेहाय बिराद माने इम्परटेन्ट बुस्थु दं आरोना ओंखायनो नुजोबो ना मानसिफोर फैबा ओंखायनो बे सोरबा हाबोना बे रुमावबो ओंखायनो बेहाय होथेनानै दोनबाय आरोना आं बेखौ खामानिखौ मावखांजोबखांबाय आरोना हां थोनो जालाय लायो टाइमाबो गैला 7था जाथारसै माबा दुगैनानै लागोनसै आरोना आङो सनाया नै मेथाइ जागासिनो दं मेथाइ होनानै बुरखायनानै दोनथ'वाबानो जाला आरोना बेखौ नै थ' आं दुगैग्रोना लानोसै सनाफोर दुगैखांबाय आङो नै ओमफ्राय मेगिजों दावदै जालाङोनो रा सना रा जानोसै नै मेगियाबो दावदै होनोसै बिदिल' जायो आरोना बेहा मेगिखौ पियास टियास जेबो होआ र' मा सना र' जाबाय र' जिउ र' सासेयाबो गाबगासिनो ओरैसो जानो ना ओरैसो जानो जाखायो सोरांबाथाय मामि बै माबाखौ ग्रिलखौ मारि हरनानै ओरै आगार हर आगैखौ आंजों दुन्दिया एसे होस्रोनोसै मेगि आग्लायनाय दं देलायखांबाय आङो दुखांनानै फिसाजो जाखांबाय ओमफ्राय फिसाजोनि आग्लायनाय दं आरोना बेखौ जानोसै आं ओंखारलायबाय सनाफोर नै आंनाथ' बिदिनोसै आरोना जेब्लायबो बिदि थफ्लायानोसै माथो खालायबावनो थांसैलाय थफाबाय थादों आंजों लोगोसे नोंथांमोनाबो फिसाजोखौ स्कुलाव दोनलांनानै फैसै आरोना गैया लांजाया जाजानो गिनानै ओरैबायदि गाबबाय आरोना दासो हब्राबाय मोदोमाव बिमाजों सिथाबनानै थानानै बिमाजों सिथाबनानै थानो मोनबाल' सान्थि मोनो आरोना नोङो जे थ' थांसै ओंखारबाय टाइम जाबाय ना बेरायनो मोनगोनखाय खुसियानो लाजाथारलाय स्कुल टाइम जायाबाबो दहायनिफ्राय थांनो लिंगासिनो दं दिनै फोजा नांलायलायाखै मालाय हारसिं सिखारलायथारदों
फोजानांलायलायाखै आरोना दिनै मालाय बेरायनांगौखायनो नङाबा जिगु जिगु फोजाबाय थानांगौ बोरै नायनां मोखांखौ एसे ओंखारलायबाय बिरलायबाय बिमा बुरैया नै मालाय बिबार बारजोबलायबाय फ्लाइअभारा बिबार बारफिनजोबलायबाय मैयानिफ्राय Hoi. Sekolah soror baido. Lah, biar borong loga baido. Mancian gaya ada landan-landan di dukana. Atheawनो फैबाय नालाय जोङो दिनै एसे थाब ओमफ्रायो मानसियानो नै बारा गैया नै आंनि साबस्क्राइबार न' मोनफैलायबाय संनायनि लाहार फाहार लायफिननांगौ नालाय 12थायावनो थाब संसै आङो संनायबाय नै आलुजों दाउ बेदर दै होनसै गोदौ होनसै खांबाय आङो जाखावनोसैलाय गन्थं गोदोलायनाय आहा खुरनानै लाबाय सबाय बिमा लाबाय आङो मोनथाम न'नि गायनायसोखा नालाय गोथाङैनो जानोसै आरो गोथाङै जाबाय थाखायो आरोना आङो बिराद गोथाव मोनो आं गोथाङै जानो गोदै गोदै बिराद गोथाव मोनजायो आरोना जानोसै बेखौनो जागोन आङो गोदै गोदै गोथाव मोनजाथारो आरोना जाबाय थायो आङो खाहोलां जाहोलां फिसाजोआ गनाय टाइम जासिगोन आरोना आं जागोन खानानै लायनोसै रोन्दो गोदोनासो जाखांलायबाय आरोना जायाबा माथो एथ' खस्थ' खालायो रोन्दो जाखांबाय आरोना बोथिसे थेब्रेनो गोदोनासे ना सिना लायनोसै दसे थानानै 5 मिनिटसो जिरायनानै लायनोसै आरोना गसिगोन माबा सफैसिगोनानो खोमा 12ता 15 होदों नालाय टाइमखौ गनाय टाइमखौ अबावबा बेरायनो लांखो दा फैबासो मिन्थिसिगोन आरो अबाव लांनानै थांदों बेरायनो नाय सानाया गेलेगासिनो थांनांलानो आरोना स्कुलाव फिसाजोखौ लायनो बे गथ' लायबाय थाग्रायानो लाबोनानै होसिगोन आरोना एखनबा थाब गबा माबा बिदिनो लायामोन नालाय ओमफ्राय गावनो फन हरबाय लाबोनानै होफैनोसै आङो होनहरबाय नालाय ओंखायनो थांनो गबाय आरोना थांनो गनायावनो गनाय सनाया उन्दुलांबाय नै ओमफ्राय बिब'आबो फैखासिगोन नालाय ओमफ्राय आङो गारिखौ सोखायाखैमोन लामायावनो दोनदोंमोन नालाय मा होनोमोनलाय लायनांगोन साननानैनो ओंखाय सोनानै दोनफैसै आं दिनैथ' सेटारडे टिउसनबो गैखाया नालाय सोनानै दोनफैखानोसै नङाबा दा बेलासियाव बावनानै थालायगोनलाय नङाबा दा सोफिनखानांखागोन आंनो ओंखायनो सोनानै दोनखानोसै आं सफैथ'वाखै आरोना फिसाजोआ लामायावनो दोनखायो आङो ओंखारलाय बख'लाय सोलाय बख'लाय बायोना ओंखायनो दोनखायो आं लामायावनो लायनांला गबाय थांनो माला सफैयो नेनोसै आं सोगोननि गारिखौ सोफैबाय नै एबार जि गोरान दङ नै थिखोजोबनोसै आं बेखौ जि थिखोबाय जि गोरान खामानियानो माने सोरांबाथाय जोबनोनो रोंखाया आरोना जै सोरांबाथाय सिखारबाथाय खामानि जोबला आरोखि ना उन्दुजासिम मोनाजासिम उन्दुआगौमानि खामानि जोबला आरोना आंना बेबायदिनो जारलासो बिब'खौ नेगासिनो दं आरोना दाबो फैयाखै ओमफ्राय सनाया नै मालाय मोसौ नायगासिनो दं मोसौ ना सनाया जि गोसो होनानै नायगासिनो दं आरोना मा बेलाय मा बेलाय मा बियो माबाजों नायगासिनो आयौ फैबाय अबाव बेरायनानै फैखो ओरै थाङाखै नोंसोर बे दालांथिं थांदों ना दालांथिं थांदों आं नुहुरखादों नोंसोर होख्रावनानै खोनाखादों आं अबाव बेरायहैया हा अबाव बेरायहैया ओमफ्राय साहा बागानाव लाङाखै मा मोनजाखो बिरियानि आयौ हाबाब ओमफ्राय बिरियानि ओमफ्राय आलु पर'था ओमफ्राय गैला
थ' मालाया बिरियानि आलु पर'था मोनजादोंनो बिरियानि आलु पर'था मोजां मोनथारबाय बासाव गाखोनानै बेरायनो मोननायखाय बिफायाथ' जेरावबो लांनो रोंखाया नालाय ना थ' नालाय बिब' फैनायखाय खुसिथार मा अमा बायदि जाखो हाय थोरसिया अमाबो जायो ना थोरसि थ' सनाफोर दिनै भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै जायफ्रा दिदि ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनो दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय ना आरो सनाफोर नायदो आरो ना सनाफोर गेरामारि गेरामारि दोनथ'नोसै थ' नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन बाय बाय